नै गस्ला मालाय ट्रेडिं खालामजासिनो नै हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिन खनसे बरायहरनाय थाबाय स' दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने जों बाजाराव थांनाय आरोना बरमा बाजाराव स' मा लाबोनाय जायो नायनोसै बैसागुनि दख'ना सोलाबनाय जायो ना मा सोलाबनाय जायो नायनोसै आरोना नोंथांमोननो आं देखायलांबाय थासिगोन आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलाव सोरबा गोदान हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै हेलौ थांगासिनो जों गामि बारसिगोन आंनि लंपेन्टआ हिबदो बाल मा जागोन दा बरमासि नै लोगोफोर साइकेल लादोसो थाङो नै साइकेल सालायनिया सेलफि लानायखौनो गावसोरखौ होननाय रखम नै लोगोफोर मोनां मोनां अबस्थायाव जाना दङ नै मोनां जाय बरमा बाजारखौ नुवाखै दिनै नुसिगोन दे बे जाहैबाय बरमानि गेस टांकि नै गेस होग्रा बे जाहैबाय मिक्रिसक बरमानि मिक्रिसक होनो बेखौ नै मैगं थाइगंबो मोनो नै बेनिफ्रायनो मार मानसि दख आरो बाजार सिङाव बेसे जाबावगोन गोसथोनाय गैयाबाला जागौमोन आदा गारि ड्राइभार माइसे मानसै इखिनावनो बरमा ब्रिज नैखौ बुङो बरमा ब्रिज मोनबाय बे सिंखिनो हाबना थांसिदों दा दानिया सायाव गाखोबाय पाहाराव गाखोबाय दानिया नै पाहाराव गाखोलांबाय जोङो ओं सायाव गाखोलांबाय दानिया बिदि थांसै आरोना मानो जिदो ini mana jido oh yang pancung saya naik film pancung saya nih langsung sih kali video dia dekat di mana sana ini di mana sana ya tadi yang kita mati dulu kenal si masih bisa mi dokter lain banyak siapa yang itu nih mana di mana siapa Susun baik ya, lebih kasih. Nunggu lang untuk lang nanti. Bazar abang baik. Nay lang baik ada. Lagi apa? Uring baik di mana sih? Orang bocil. Kali. Dulu kali. Kau selama kah? Lagi sih mana? Jangan. Tuh kan aja lupa. Beli menang sudah. Si mas sekali. Masih rabu mansoi. Tuh kan terai. Si rabu mansoi. Rumah kan dulu. Akhirnya yes, sorry untuk kami pada. Tuh jangan mansoi. Sampai di mana sih kamalai बैसागुनि दख'ना बायदो बिदन बायदो गस्ला बायदो आयो जोंलाय मा लागोनलै साथाथ' खुसिबाय करिम दे बेनोलै माइसे मानसै नायजाला दख'ना बेफारियाव माइसे मानसै गोसो जायो गासिखौबो बामथुमजोबना लांनो गोसो जायोलां लांनो गोसो जायो जेरावबो मानसिलै नै हाबजाया mau हाबगोनलै मा लानायदो बायदि मानसिखा नै दख'ना बेफारिया नै जों गामिनि नै हाय होनदो हाय होनदो आन्दायजोब्बायलै जोंनिया दख'ना लाग्रायानो गोदाव सोरावसो थाबाय
इयावबो नाय इयावबो मानसि इयावबो नाय इयावबो मानसि Itu sih kalau rasa itu loh salah itu dia sih kudu lasting dulu manggilan lasting dia tuh lava itu anak itu anak itu exercise dia desuna बिदन kan लाबाय मा नायदो इसोरबालाय हिनजावनो लादो खोमा लाबाय नै मालाय हिनजावफोरनो लासिदो नै दख'ना अग्रं जोंनोलाय सोर लाबावगोन ना जोंनो सोर बायना होगोन रावबो बायना होग्रा गैया जोंहा मानसिया गेसें जालायबाय नै थांसैलै मानसिया बारा गैलायलांला दिनै इद ना इसिनिया ए नो मानो इदि खालामदो जेनेबा बाया होननानै खालामदो आरो इदि गस्ला फानग्रा जादों मायो नै गस्ला फानसिदो गस्ला बेफारि जानो आमसे हटेलाव मा जागोनलाय मा जागोन थ' माथो मानसिफोर गोजा जानो हाबाय Dubalkur naik sana abda sana Ada jalan apa mat नै बेखौनो जासामसै जों गांलाब गांथाब गस्लाखौ sporting kesansi sporting गस्लाखौनो जासामसै जोङो gini sih गांलाब गांथाब Lana đâu? Đấy, cái thằng con này là gì đó? Không bao nhiêu người đi sao bộ? Em mất dân gì này này? Mẹ. Ini mereka kerja semua. Mana kerja apa belum? Này. Porta berkerja sama sih. Kenapa? Iya, terus naik sini. Oh ini udah mak. Tasty ya. Batunya pas kota ya. नै जाखोन्दाना खिथिबाय आलु भाजा परथा मटर आलु होनानै जागासिनो र' थुमसोगासिनो खुगायाव उदै सिङाव थुमसोगासिनो नै गस्ला क्या बोला तूने बड़ा हरामी हो बेटा गस्लासो जाखांबाय र' जाखांबाय जाखांनानै ब्लड दिसै फैसा बोला ब्लड खानसै सिरि सिरि लोगोफोर बैसागु बोथोरनि पार्लाराव हाबनो फैबायलै जोङो बैसागु बोथोरनि पार्लाराव हाबनोसै मोखांफोरखौ एसे स्लिम बानायजानो
Ayo, yang kemarin itu nih, ludu de moti tinta de. Mana trading kamu jasta nih? Ang haile mana jane, saglung sih bu.